खुलुमबाय स्टुडियो दङ आं राजीव बसुमतारी दिनैनि समाव बर' हारिनि थाखाय जोबोरैनो दुखुनांथाव खौरां होननानै बुंनांगोन। बीटीसीनि लेङाइ बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारी थामहिनबा दरंगा जुलिनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारी बिथाङा मैया मोनाबिलिनि 7 रिंगायाव गावनि न'आवनो गावखौ फोजोबनानै लानाय जाथाया जोबोरैनो रायजो नाङैनो मोनसे सोमोनांथाव जाथाय सोमजिहोदों। मा जाहोननि थाखाय बेबायदि गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबना लाखो बेखौ गोबांनो मोनथिनो लुबैदों, नाथाय दासिमबो बिनि गुबै बाथ्राखौ मोनथियाखै जे सासे गोख्रों दैदेनगिरि बिजितगोरा नार्जारीया बेबायदि हरखाबै गावनि जिउखौ मा जाहोननि थाखाय फोजोबनानै लाखो। बेयो गोबां एबा साफ्रोमबो रायजो राजाफोरनि गोसोआव मोनसे सोंलु। बे समाव बुंनांगोन जे बीटीसी सरकारा बे समाव बिजितगोरा नार्जारी थामहिनबा बीटीसीनि लेङाइ बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारी बिथांनि जोबथा देहाखौ दिनै 11 रिंगायाव बीटीसी सेक्रेटारियाटआव जोबथा बिदाय होनायनि मान बावगोन आरो दसे समनि उनावनो बीटीसीनि लेङाइ बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारी बिथांनि जोबथा देहाखौ बीटीसी सेक्रेटारियाटआव लाबोनानै मान बावगोन। बेखौ बीटीसीनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा गावनि ससियेल मिडियानि साइटजों रोखा फोरमायथियो। थारैनो दिनैनि समाव जोबोरैनो दुखुनांथाव खौरां। सासे बर' हारिनि गोख्रों दैदेनगिरि लोगोसे बीटीसीनि लेङाइ बुंथिगिरि दरंगा जुलिनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारी बिथाङा मा जाहोननि थाखाय बेबायदि गावनि जिउखौ फोजोबनानै लाखो। थारैनो बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोरैनो दुखुनांथाव खौरां होननानै बुंनांगोन।